aro ganja cara tanah ini sing sidanto naka authority by koksabuino sing tini aro goyamoni bisini andaro belfang kamio tuigan awo kobongma ganja sing khlaijak mangkha cara tei isa torjak rok tanka sing prai 20 থেকে 25,000 cara rok जों नष्ट खायखा तानै जतन तानै खिबिका तेबो चिन्तानि खबर फायखा ओंखायनो जों जे जागानि खबर फाय जों आरन थाङै गान्जा जों तानाय जोंनि ओ एरियाव गान्जा खालाय मंगला दिनै आरो एसडिपि सारनि लिडारशिपआव जे एसडिपि खवाय दङ ओ सारनि लगे आं दङ ओसि बाजालबारि ताइ आंनि स्टाफ टिएसआर गोबां दङ इनक्लुडिं वमेन कनस्टेबलबो दङ आबदिखिनो जोंथिनि गान्जा सारा तानखा जोंनि सीएम सार जेहेतु नायो आरो नेसामुक त्रिपुरा आबोनि बागैनो जों बिनि कगनि सुरैनो जों आबदिखि एरियाव थाङै जों गान्जा अभियान चालक